हेल' लोगोफोर बड'स अफ इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ ESI स्किम आसाम बेवहाय मोजां पस्ट ओंखारगासिनो दङ बे जाबाय आन्डार लेबार वेलफेयार डिपार्टमेन्टआवहाय जेरावनोखि नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन ग्रेड 4आव आरो जुदि नोंथांमोना ग्रेजुवेट जादोंब्ला ग्रेड 3 लेभेलाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा जों नायनोसै बेवहाय मा अफिसियेल नटिफिकेसन फैदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दा जों फैबाय अफिसियेल पेजआव बे जाबाय वेबसाइटआ ESI स्किम आसाम.com नोंथांमोना बेवहाय थाङोब्ला बेबायदि अफिसियेल पेज मोनगोन दा बेवहायनो सानफ्रामबो नोंथांमोना रेगुलार भिजिट खालामबाय थानो हागोन वेबसाइटआव थांनानै मा जब ओंखारदों दा जों सिगाङाव नायग्रोनोसै नैबे जों नटिसआव नायग्रोनोसै बेवहाय मा सर्ट नटिस फैदों थ' नोंथांमोना बेवहाय नायलांबाय थादो भिडिअखौ आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दाबाव बेबायदिनो आपडेटखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन दा नै नायदो लोगोफोर बे जाबाय अफिसियेल सर्ट नटिफिकेसन बिनि फुल नटिफिकेसना फैथारसिगोन बारा गोबाव गैला आरो माब्ला फैगोन आं नोंथांमोननो देखायगोन डेटखौ नैबे जाबाय दा फैनो गोनां पस्टआ जाहैबाय बिनि स्किमनि आन्डाराव जाहैबाय लोगोफोर बे ड्राइभार आरो ग्रेड 4 दङ आरो मोनसे जाबाय सुइपार थ' नोंथांमोना बेफोरावहाय एप्लाइखौ खालामनो हागोन ग्रेड 4आव नोंथांमोना 10 पास 8 पास जानाय लोगो नाथाय लोगोफोर ड्राइभाराव 10 पास जाथारनांगोन लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन आरो ग्रेड 3 लेभेलाव नोंथांमोना 12 पास लोगोसे ग्रेजुवेट जानाय जानांगोन होनबानो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि फुल अफिसियेल नटिफिकेसना माब्ला फैगोन होनोब्ला बिथांमोना डेटखौ होदोंमोन बे जाबाय 13 जानुवारिनिफ्राय लानानै 23 जानुवारिनि गेजेराव फैगोन होनना बुंदों बेनिखायनो दायो फुल फैथ'वाखै बेनिखायनो नोंथांमोना दसे नेबावनांगोन 23 जानुवारिनि सिगां बे अफिसियेल फुल नटिफिकेसना फैगोन एबा मा पस्ट ओंखारगोन बेनि गासैबो डिटेल्सआ फैजोबगोन अफिसियेल नटिफिकेसनाव बेनिखायनो नोंथांमोना मा खालामनांगौ बे जाबाय नोंथांमोना www.esiskimasam.com आव थांनानै नोंथांमोनाहाय रेगुलार भिजिट खालामबाय थानो हागोन आरो आं लिंकखौ होबाय डिसक्रिपसनाव नोंथांमोना बेवहाय थांनानैनो नायनो हागोन दानिया लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदिनो जबनि आपडेटखौ मोनबाय थागोन बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दानि लोगोफोर आं बेहायनो दोनथ'बाय आपडेटखौ